बेखौ माने बेफोरबायदि रिउमारखौ सोलिबाय थाखायो माखासे सेक्सननि मानसि थायो जे बिथांमोना अलवेज मोनसे अनुष्ठानखौ बा सोरबा इन्डिभिजुवेल व्यक्तिखौ बा गभर्नमेन्टखौ बा अनुष्ठानखौ बेबायदिनो मोनसे बदनाम होग्रा ग्रुप थायो जे आननेसेसारि नङाब्लाबो बिथांमोना खुनु मोनसे नलेज गैयालाबानो स्टाडि गैयालाबानो आन्दादुन बिदि बुंलाबायनायाथ' बे कमन जिनिस आरो जों बेफोरखौ खोमा सुवाखै जोङो जोंनि जे निष्ठा भाबै खामानि मावनांगौ जों बेखौ मावलांगासिनो दङ। आरो नेक्स्ट माब्ला दं? नेक्स्ट जोङो नैबे गाबोनबो दङ जेन'बा नैबे फिजिकेल टेस्टआ जोंना दिनै 6 थारिखनिफ्राय जागायनानै 26आव जोबहैगोन। थ' आफ्टार 24 जोङो बिथांमोननि माबाखौ रेकर्डखौ चेक खालायगोन स्क्रुटिनि खालायगोन बिनि बिथोराव जाय क्वालिफाइ जागोन नेक्स्ट स्टेपआ जोंना रिटेन टेस्ट आरो बहाय जायफोर क्वालिफाइ जागोन नेक्स्ट स्टेपआ जोंना अरेलाव थांगोन। फाइनाल रिजाल्टखौ थाबै एनाउन्स खालामगोन। जोङो जेसे थाब हायो जों खालायगोन बेहाय जोंना डिलेनि खुनु खोथा गैया गोबाव जानायनि खोथा गैया फरिखा जालांबाय थागोन जोंबो रेस्टलेस मावलांबाय थागोन वान आफ्टार एनादार गतिके बेहाय डिले जानाय गोबाव जानायनि खुनु प्रश्न जाना फैया। दिनैहाय जोङो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव BPF सरकारनि प्रथम BTC सरकारनि प्रथम जे रिक्रुटमेन्ट बे प्रसेस बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि 47टा फरेस्टार 1 आरो 110टा बे फरेस्ट गार्ड गासै 157टा बे भेकेन्सिनि एगेन्सै जोङो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे मानसिफोरखौ जोङो रिक्रुटमेन्ट खालामनो थाखाय जोङो बासनि खालामनो थाखाय जों जे रिक्रुटमेन्ट प्रसेस लादों जोङो थांनाय जुलाइ 4 थारिखआव जा बोर्ड मिटिं जादों बे बोर्ड मिटिंआवनो जोङो थिरांथा लादों जे फैगौ 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम जोङो गासै 157टा पस्टनि एगेन्सै गासै जोंहा बिजाथिफ्रा जाहैबाय केन्डिडेटआ 52,672 बे 52,672 औ मोनबा डिस्ट्रिक्टजों BTCनि मोनबा डिस्ट्रिक्टजों गासै केन्डिडेटआ 52,752 आरो पस्टआ 157 फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड नांनानै दा बेखौ जोङो दिनैनिफ्राय 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम जोङो रिक्रुटमेन्ट खालायगोन आरो बेखिनि केन्डिडेटखौ जोङो एभारेज हिसाबै दैलि जोङो 3000 जोङो 3000 केन्डिडेट सानफ्रोमबो जोङो रिक्रुटमेन्ट खालायनो होननानै जोङो बोर्डआव सिद्धान्त लादों। दिनै 3000 दिनैबो 3000 जोङो रिक्रुटमेन्ट खालायनो थाखाय जों सिद्धान्त लादों लानानै जोङो फुंनि 6टानिफ्राय फुंनि 9टासिम जोंना केन्डिडेटफोरनि रिपर्टिं टाइम जायफोर फरिखा होगोन बिथांमोनहा 6टानिफ्राय 9टानि गेजेराव रिपर्ट खालायनांगोन बिनि बिथोरावनो 3000 केन्डिडेटआ बेवहाय रिपर्ट खालामनांगोन ओमफ्राय बे मथे जोङो प्रथमाव जोंहा चेकिं जागोन बिथांमोननि जोङो कल लेटारखौ चेक खालायगोन आइडेन्टिटि चेक खालायगोन बिनि उनाव माने फिजिकेल फिटनेसनि थाखाय जे माने गोजौ गाहाय नायनाय हेड आरो चेस्ट नायनाय बे टेस्टखौ खालायगोन बेवहाय जायफोर क्वालिफाइ जागोन बिथांमोना स्केनिंआव थांगोन आरो बे स्केनिंनि दायित्वखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनो होनाय जादों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनो जों माखासे टेकनिकेल एक्सपार्टफोरखौ एसिस्ट खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ होदों बे बिथांमोना हेल्प खालायगोन बिसोरनि हेल्प लानानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि फ्राय 50 मेम्बार्सआ बे स्केनिंखौ खालायगोन जे स्केनिंआव केन्डिडेटनि नाम रल नम्बर आरो टाइमिंआ रेजिस्टार जागोन थांनाय समाव फिर जोङो गासै हौवाफोरनि थाखाय 26 किल'मिटार 26 किल'मिटार आरो हिन्जावफोरनि थाखाय 16 किल'मिटार दा जोङो 13 किल'मिटाराव मोनसे पइन्ट बानायदों बेटागाव बामोनपारा होनना बुङो बिनिफ्राय गिदिंना फैनांगौ आरो हिन्जावफोरनि थाखाय जोङो दामोदरपुराव 8 किल'मिटार गोजानाव मोनसे रिटार्निं पइन्ट बानायदों आरो बे रिटार्निं पइन्टआव जोंनि केन्डिडेटफ्रा बिथांमोना बेवहाय स्केनिं जाया खिन्थु मोनफा मोनफा टकेन लानानै जे जायगानिफ्राय बिथांमोना थांदों जोंनि बे माबा हरिनागुरि प्लेग्राउन्डनिफ्राय जागायजेननायनिफ्राय दा बेवहायनो फैनानै फोजोबनाय जागोन दा बेवहाय फैफिननानै बिथांमोना टकेनखौ डिसप्ले खालायनानै आबार माने स्केनिं खालायहोफिननांगौ आरो बे स्केनिंआवनो बिथांमोननि रिटार्निं टाइमा रेकर्ड जाफिनगोन दा उनाव जोङो बेफोर रेकर्डखौ नायनानै गासै घन्टा मोनब्रै टाइम होनाय जादों 4 आवार्स 4 घन्टा 4 घन्टानि बिथोराव जाय 26 किल'मिटार आरो हिन्जावफोरनि थाखाय 16 किल'मिटार कमप्लिट खालायगोन
बिथांमोना क्वालिफाइ जागोन आरो जायफोर 4 घन्टानि बारनायनि उनावसो रिपर्ट खालामफैगोन बिथांमोना अनलाइनाव अट'मेटिक डिसक्वालिफाइ होननानै बिथांमोनखौ देखायनाय जागोन। थ' गतिके बेखौ लाखांनायनि उनाव जों रिजाल्टखौ प्रसेस खालामगोन सोर क्वालिफाइ जाखो आरो सोर डिसक्वालिफाइ जाखो बे मथे सिलेक्ट खालामनानै जोंनि नेक्स्ट जिथु स्टेप परीक्षा रिटेन टेस्ट बेवहाय बिथांमोना एपियार जानो हागोन। खूब जेनुइन भावे इन्टारभिउखौ जोङो एकदम टारगेट खालामदों बोर्ड डिसिसनबो लादों जों मिटिङाव आरो जा सरकारनि निर्देशखा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि निर्देशखा जे बे रिक्रुटमेन्टआ खूब मोजां जानांगौ स्वस्थ जानांगौ कुनु दुर्नीति थानो नाङा मोजां जानांगौ जायफोर जोंनि बिजाथिफ्रा इलिजिबल दं आरो परीक्षायाव हागोन फिजिकेल रिटेन मोननैयावबो मोजां पास जागोन बिनि उनाव अरेल जागोन बयबो पास जानो हागोन बेफोर केन्डिडेटआ एज पार देयार इलिजिबिलिटि गावसोरनि जग्यता मथे बिथांमोननो साख्रिखौ मोनहोनो हागोन आरो बेवहाय कुनु दुर्नीति खालामनाय बा माबा मोनसे गाज्रि पलिसि लानाय बिदिनि कुनु खोथा गैया जोंनि परीक्षायानो बुंखायो जों एखेबारे स्पष्ट आरो स्वस्थ निखा भाबै जों परीक्षाखौ कन्डाक्ट खालामनो नाजागासिनो दं।